जय बोडो यूट्यूबर ने जय बोडो यूट्यूबर जेब्लाबो थांना थानाय ने जय बोलाय ने गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। गिबियाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो अल बड' इउटुबार जेनाखि गुवाहाटी बरबारि गामियाव जाथाय जालांदों बे जाथायनि सायावहाय हायाब्लाबो बयबो एफा एफा हरनानैहाय डोनेसन खालामनानैहाय बे थांखिखौ जाफुंहोदों। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोआव बिराद गोजोननाय मोनदों नुनानैहाय गैथाराब्लाबो 20%नि जादों जोंनि डोनेसना। बिनिखायनो जोंनि अल बड' इउटुबारखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो फैबाय थानाय समफ्राव महायबाफोर बेफोरबायदि हालोदजों जोंनि बर' हारिया खैफोदनाव फैब्लावोब्ला नोंथांमोना बयबो जानजि खाबथानानैहाय मदद खालामनो आवगायबोगोन होननानैहाय आसा खालामबाय थाबावबाय नोंथांमोननिसिम। आरो आङो रायजो राजाफोरखौबो खावलायोदि नोंथांमोना जों बेसेबांनाखि बर' इउटुबारफोर दं बिथांमोननि चेनेलफोरखौहाय नाय भिडिअफोरखौ नाय। आं बुङाखैदि आंनिखौल' नाय नाथाय बयनिखौबो नाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे जों बेफोरबायदि भिडिअ खालामनानै एफा एनै जाय आर्निं खालामो बै आर्निं जानायफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव खैफोदफोर जायोब्ला जाहाथे जों इउटुबारजोंनो इउटुबार कालेक्ट खालामलायनानैहाय डोनेसन खालामनो हायो। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौबो खावलायो भिडिअफोरखौ नाय आरो चेनेलफोरखौ नुदोंब्ला साबस्क्राइब खालाम। साननो नाङादि जों साबस्क्राइब खालामगोन नोंसोर फैसा मोनगोन बेफोरबायदि साननो नाङादि नोंथांमोना मदद खालाम इउटुबारफोरखौ बयखौबो मदद खालाम। नोंथांमोना गोदान भिडिअफोर नुदोंब्ला गोदान चेनेलफोर नुदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। मानोना गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला बे बेल आइकनखौ थुयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो आरो। बेनिखायनो आङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गासैखौबो खावलायबाय जायफ्रा नायो जाहाथे जोङो इउटुबारजों इउटुबार बेफोरबायदि डनेसन खालामलायनानैहाय आरो फैबाय थानाय समफ्राव खैफोदनि समाव जोङो हेल्प खालामनो हायो जों बेखौनो आसा खालामो आरो रायजो राजाफोरनिफ्राय डनेसनबो खालामलाया जोङो खालि जोङो भिडिअफोरखौल' नाय आरो चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम बेखौल' खावलायो आरो रायजोफोरखौहाय जाहाथे जोंनो इउटुबारजों इउटुबार हायाब्लाबो एसे एनैखौ हेल्प खालामनो हानाय बायदि आङो बेखौनो खावलायो। आरो लोगोसे आङो बुंलांफानो सानबावोदि जोंनि फंबाय नबजितनि भट जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्रायनो सुरु जाबाय होननानै बुंदों भटखौहाय। दा नोंथांमोना बिथांखौ हाजासे मदद खालामदो हेल्प खालामदो बिथांनो भटिं खालामदो। बिथांनि भटिंआनो जाहैबाय थोंजों मिस कलल' खालामनांगौ माने मिस कल माने फन बुथायब्लाबो हारसिंनो दानखायो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंथांमोना बे नाम्बारखौ लादो आरो फन बुदो रिंनानै गावनो हारसिं दानखायो अब्लानो फंबाय नबजितनोहाय भट होनाय जाबाय जाहाथे फंबाय नबजितआबो जोंनि बर'नि मुं लाबोनो हायो। नोंथांमोननो आङो नाम्बारखौ खोन्थानानै होलांनि बि नाम्बारानो जाहैबाय बबे नाम्बाराव बुनांगौ बे नाम्बारखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै नोंथांमोना लिरनानै लाब्लानो जाबाय 9152 915246 बे नाम्बाराव नोंथांमोना फन बुब्लानो बियो रिंनानै गावनो हारसिं दानखागोन अब्लानो फंबाय नबजितनो भट होनाय जागोन जाहाथे बयनिफ्रायबो बेबायदि मिस कल मोननानै भटिं मोननानै फंबाया देरहासार जानानै फैनो हाथों आङो बेखौ इसोरनाव आर'ज गाबबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै जास्ट जोंनि बर' इउटुबारफोरनि सायावहाय आङो गोजोननाय फोरमायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय। दा आरो सोरबाफोर मदद खालामनो गोसो गुदुं दङब्ला लैहोर लैहोर थांनानैहाय बिथांमोननि खैफोदनावहाय नोंथांमोनाबो मदद खालामहैनो हागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होदो आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालाम। एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि बेफोरबायदिनो खौसेथि जानानै मदद होलांबाय थाथों जोंनि बर' इउटुबारफ्रा बेखौनो आसा खालामनानै फोजोबबाय। बाय बाय। जय बर' हारिनि जय बर' इउटुबार ने जय बर' इउटुबार ने जय बर' इउटुबार जेब्लाबो थांना थानाय ने जय बोलाय ने।